नै लोगोफोर बैसाङाव थाग्राफ्रा माबायदि जायो मैथुन गं गोजा खर' नै हाथाइफोरखौ माबायदि आलायना दोनो जोङो दा अर सायगासिनो अखा हानायखाय दंफां हाहैदोंमोन जोङो हानानै दसे जिरायफैबाय अखा हानायखाय हानोबो हायाखै गिदिरा साहा लोंगासिनो नै अखाया बैसाङाव दङ जों दा बैसांफोरनि थाग्रायाव मिसिफोरनि न' बियो माबायदियाव दंफैयो जोङो बिराद फिस्ला हाजोआव लोगोफोर अखा हागासिनो ना गाखोनो नै दाबजों गाखोनो हाया फाग्लासो अखा हानायखाय गाहायाव थांथ'नोसैलाय लोगोफोर नै लोगोफोर ओरैबायदि डेन्जार जायगा लोगोफोर गारिखौनो सालायनो हायाखै अखा हानानै नङाबाथ' आरामसे सालायलांजागौमोन बिराद फिस्ला नै बिराद गाहाय बेजोंनो ओंखारलांगोन ओइ नुहुरनायजों ओरै फाखोसे गिदिंनांगौ डेन्जार फिस्लाखा माथो खालामबावनो उफाय गैया लोगोफोर हाजो सायाव दंफां हादोंमोन बेसेबांबा गोजौआव र' हमथानांगोनलै बिराद डाउनथार थ' बाब नै माथो इयाव डेन्जारथार फाइनालि जों दा लामा मोजां मोनफैबाय नै बिराद खस्थ' फैबाय गोजौनिफ्राय खुया खुदों अखाबो हादों मेन लामा गामि मोनफैलाबायबायलै नै लोगोफोर